नैबे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय गोदान भिडिअखौ दासिमबो फुल नायाखै अब्ला नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि गोदान आपडेट लानानै फैलायबाय। बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नायनो नांगोन। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। लोगोफोर, नोंथांमोननो दासिमबो आंनि वाट्सएप ग्रुपआव जइन जायाखै अब्ला लोगोफोर नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै आंनि वाट्सएप ग्रुपआव जइन जानो हागोन। लोगोफोर, बिदिब्ला फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि मोनसे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों डाबलिं। बेयो मोनसे गोदान बड' शर्ट मुभि। लोगोफोर, दासिमहालागै फुल नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन, बेनिखायनो बे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नाय। लोगोफोर, नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों अमर, सुनिला, हायना, अग्रे, गुथाल, अनजालु। बिथांमोनहा बे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय आरो नैबे भिडिअनि डिरेक्सन, स्ट'रि, स्क्रिप्टआनो जादों मतिलाल बर' आरो बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना दासिमबो बे भिडिअखौ फुल नायाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों एएस प्रडाक्शन प्रेजेन्ट आरो आं बिथांमोननि नैबे भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपसनावबो होनानै दोनदों। नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै बिथांमोननि नैबे भिडिअखौ नायहैदो आरो दासिमहालागै बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिथांमोना बेफोरबायदिनो गोदान गोदान मिउजिक भिडिअ, शर्ट भिडिअ, गोबां भिडिअ लानानै फैबाय थायो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेनोसै। आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। आं बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैबाय थायो। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेनोसै। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ थाबैनो लानानै फैफिनगोन। बेनिखायनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलआव क्लिक खालाम।